खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी 2027 मायथाइनि सुबुं सानखोनि जा सेन्सास बे सेन्सासआव धोरोमखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं। बर' हारि नाङैनो एबा बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ रायज्लायनाय एबा रावखौ बर' राव लिरनो खावलायनायजों लोगोसे मोनफ्रोमबो गुबुन गुबुन धोरोमाव दङब्लाबो बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंखौ बाथौजिम लिरनो थाखाय खावलायनाय जा दान्थे बिदान्थे बेखौ लानानै दैदेनगिरिफोरनि खेंफोरथि एबा क्लियारिफिकेसन होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जे नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिला बे समाव बे सेन्सासनि सायाव बाथ्रा बुंदों एबा गिबि खेब खुगा बेखेवदों जे बर' ख्रिस्टानफोराबो बाथौजिम लिरनांगौ होननानै जा फैगौ 2027 मायथाइनि जा सुबुं सानखोनि सेन्सास बे सेन्सासआव बाथौजिम लिरनांगौ होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै बे समाव क्लियारिफिकेसन होदों नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिला। आरो बे समाव खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों दि बर' ख्रिस्टानफोरा ख्रिस्टानैनो थागोन, बर' ख्रिस्टाना मालाब्लाबो बाथौजिम लिरनो हानाय नङा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। भारतनि संबिधाना जोंखौ बेबायदि गोसोबायदि धोरोम लानो थाखाय लिरनो थाखाय जोंनो संबिधाना होखादों होननानै बे समाव बर' नेशनेल ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय रोखा फोरमायथि होदों जे बिथांमोना फोरमायदों दि फैगौ सेन्सासआव बाथौजिम लिरनो हानाय नङा बर' ख्रिस्टानफोरा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। जेराव दान्थे बिदान्थेयानो जोबाखैमोन बेनि गेजेरावनो क्लियारिफिकेसन होदों गोबां बर' हारिनि गेजेराव एबा बर' हारिनि धोरोम सिबियारि बिथांमोननि गेजेराव बे सेन्सासखौ लानानै राजखान्थि बिथिङावबो एबा राजखान्थिनि बिथिंनि दैदेनगिरिफ्राबो बे समाव बे बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जाबोनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो। दानिया फैदो बिदिब्ला बे समाव नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि दैदेनगिरिफोरा जा फैगौ 2027 मायथाइनि सुबुं सानखोनि जा सेन्सास बे सेन्सासआव धोरोमखौ लानानै बाथ्रा बुंनायनि सायाव माबायदि फिनजाथाय होदों बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो। बर' ख्रिस्टानफ्रा फैगोन सेन्सासआव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा होननानै बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों। ओमफ्राय मोनसेया ओरै बे रेकर्डआ एकदम स्ट्रं रेकर्ड जागोन, पाब्लिकआ बेखौ डिलिट खालामनो हाया। दसेनि थाखाय लिरब्रबनानै अखानायै गिर्जा हाबबाय थानाय ख्रिस्टानफोरखौ सानसे बेलासे गभर्नमेन्टनि एजेन्सिया चेक खालामफैयोब्ला बिथांमोना फिजिकेलि गिर्जायाव हाबो, जिसुखौ फोथायो, देट मिन्स दे आर ख्रिस्टियान्स। नाथाय बिसोरनि रेकर्डआ इण्डियाननि हायेस्ट अफिसाव दं जाबाय बिसोरो बाथौ। होमब्ला गभर्नमेन्टनि धर्मान्तरणनि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा, बेवहाय बिसोरखौ हमगोन। नोंसोरनो बुंदों बाथौ, माब्ला नोंसोरो ख्रिस्टान जाखो? गभर्नमेन्टनि आयेना बिथांमोनखौ दोषि खालामदों। नोंसोरनि बुंनाय मथे नोंसोरनि रेकर्डआ बाथौ, नाथाय दिनै नोंथांमोना ख्रिस्टान जाबाय, माब्ला जाखो? ओमफ्राय गभर्नमेन्टआ गावसोरनि कनभार्सननि होखाजानाय माखासे आयेननि दहायजों बे मानसिफोरखौहाय हेरेसमेन्ट होदों। दा फेमिलि ख्रिस्टान दङ, बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय, खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ, ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो। बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला नोंसोरनि धोरोमा मा? रेकर्ड मथे नोंसोरनाथ' बाथौसो दङ, माबोरै नोंसोरो ख्रिस्टान जाखो? आयेननि दहायाव बिथांमोना दोषि जागोन। ओमफ्राय आयेना गावसोरनि मथे बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होनो हागोन। बे समाव रावबो बिथांमोनखौ बायख'नो बा हेफाजाब होनानै सहाय होनो हानाय नङा। बेबादि माखासे रिस्क जोङो नुहुरदों। बे नुहुरनायफोरखौ नाहरनानै जोङो सानदों आयेनखौ दहाय खालामनानै जों आयेननि कनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ मानिनानै जोंनि फोरमायथिखौ जों होनांगौ। बेखायनो जोङो बेवहाय स्पिरिचुवेलि बा लिटारेलि जोङो बेखौ भायलेट खालामनो नाङा होननानै जोंनि बर' ख्रिस्टानफ्रा बे आयदायावहाय सिद्धान्त लादों। बेबो मोनसे खारन ख्रिस्टानफ्रा बाथौ जोङो लिरनो हानाय नङा होननानै। बाथौ रिलिजन एक्सेप्ट जानाया देग्लायनि बोसोर बावैसो जादों। ओमफ्राय बाथौनि सिनायथिनि खोथायाबो बावैसो फैगोन।
नाथाय ख्रिस्टानफ्रा बर'फ्रा 100 इयार्सनि बारा जालांबाय बिथांमोना ख्रिस्टान धोरोमखौ संबिधानिक आधारजों लानानै खुलुमनाय सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जगदान होदों 100 इयार्सनि बारा जालांबाय जाति हिसाबै मोनसेबो बिषयाव बिथांमोना उन जायाखै बेखायनो बिथांमोना बे लेगेसिखौ कन्टिनिउ खालामगोन आरो जाति माहारिनि थाखाय मावनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौ जेरै मावबोदों बेखौ मावबाय थागोन इन टार्म्स अफ लेंगुवेज गोदोनिफ्रायनो मावबोदों जोंनि लिटारेचारफ्रा बर'नि रावाव जों दिहुनो इन टार्म्स अफ कालचार इन टार्म्स अफ एजुकेशन इन टार्म्स अफ फिजिकल बा मेडिकेल हिलिं सार्भिस जेसेबां हागौ एरै माहारियारि जौगाखांनाय खामानिफोरखौ जेरै गोदोनिफ्राय मावबोदों जोङो बेखौहाय कन्टिनिउ जोङो माने मावलांगोन आरो धोरोमनि बेलायाव जोङो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय थागोन होननानै जों खौसेयै फोरमायनो होननानै बे खाबुखौ जोङो दिनै लाबाय